लोगोफोर नै दिनै आं नोंथांमोननिसिम जा मोजां दख'ना देखायनो होननानै लाना फैदों। दिनै आंनि दखानावहाय मा स्टक सफैदों बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै दिनैनि बे भिडिअखौ लाबोबाय। दिनैनिया गेजेरमानि आगर जागोन, बिदनाव आगर लानाय, ओमफ्राय नै बेफोरबायदिया जागोन आरोना। फार्स्टआवनो नैबेखौ देखायग्रोनोसै होननानै आङो लाबाय आरोना। नै फार्स्टआव आं नैबे गोजाखौ फुवारनि नै बिदनाव आगर लानाय ओरैबायदि मोजां सफैदों लोगोफोर। फार्स्ट टु लास्ट नायलांदों आरोना भिडिअखौ, मोजां देखायथारगोन आङो। एसे गोलाव जानो हागौ। देहाबो नै जि मोजां, नै बि दाख्लैबो फैदोंमोन, दायो फैफिनबावबायना, दाख्लै फैदोंमोन दा। ओमफ्राय नै बे मात्र मोनसेल' पिस, अनलि वान पिस। नै बे गोजायाबो अयथासार साइजखा नायलाय ने, नै बेखौबो मोननो हागोन, जि साइजखा। ओमफ्राय दख'नाया बिराद गिदिर दे, नै आंखौनो गोरोबलायनोसो नागिरदों आरो, ओरैबायदि रोजोब मोजां। नैबेबो पार्पलआवहाय माबा बेसर बिबार आगर, बिराद गिदिर नै दख'नाया, रोजोब मोजां दाखादों दे। गासिबो बेफोर दिनैनि स्टक जाफैनाय माल गोजा आरोना। बेखौ आं दानो हगारखागोन भिडिअखौहाय। नै बेफोराव दंबायोसो, बेखौ आं उननि भिडिअआव होगोन। ओमफ्राय आंनाव दख'नानि अफारबो फैगासिनो लोगोफोर। आङो बिदिनो साननैसो टाइम लानानैहाय हप्तासेनि थाखाय हगारनानै होगोन। हलसेल प्राइसआवनो आं अफार हरगोन लोगोफोर। नैबे मोनसे गोदान डिजाइन, ग्राफ बायदि आरोना, बिराद मोजां नुखादों। सोरनोबा जुदि फसायदोंब्ला लांफैबानो जाबाय। खांख्रिखला आगराव ओरैबायदि मोजां नुखादों। सेमावनो आरोना दानि आं देखायलांनायजोंनो, नाथायबा बेना गेजेराव खथा गैया। नैबेखौबो मोजां नुदों, खांख्रिखला ओरैबायदि साइजखा। बेखौबो मोननो हागोन लोगोफोर। नैबेबो जि मोजांखा, बिदनावहाय रानि कालार आगर आरोना। ओमफ्राय नै बियो अनलि वान पिस, ओरैबायदि समायना दख'ना, ओमफ्राय मात्र मोनसेल' आरोना। जायनो फसायदों थाब लांफैथारदो। नै आगरा नायलाय, नै आंनाव सोर ब्लुनि दख'ना नागिरगासिनोमोन, गेजेरमानि आगर, थाब लांफैदो दे। गांसेल' आरोना, अनलि वान पिसल' नागिरफैबाय थादोंमोन ना। ओरैबायदि स्टेन्डार्ड, नै सोरनो नांगौ पेन्सिल कालार। नैबे अरेन्जआबो, बेखौ मोननो हागोन नोंथांमोना। जा मोजांखालै, ओरैबायदि गोमोबाथाय फसायफ्लेजोब्बाय। नै बेखौ मेगनाव फसायफ्लेलायबा बोरै नुदों नायसाय आंनि पसन्दखौ। इमान दख'ना बुरजायाव आंहा बेखौ बयनिसायबो साबसिन नुदों, आंनि मेगनावसो दे। नैबेबो इमान साइज, आयदाया सिदा गावदों नाहरगासिनो। इमान मोजां मोनदों नैबेबो। मानसिनि पसन्दआ सोलायबाय थायो आरोना। बेबो बिराद मोजां, गुस्थियावहाय गोथां होना होनायखौ ओरैबायदि बेरनाय नुदों। आंना दा मानि आगर फिसा पसन्द जादों आरोना। दाख्लैफोरबो ओमफ्राय खालि आगर गिदिरल'मोन, सोलायबाय थायो। नै जि साइज खालामो नायलाय, जि मोजां नुखादों नैबेखौबो। बिदनाव आगर रिजि दे। सोरबाफोर नांगौबा थाब लांफैदो आंनि फेन्सि दख'ना स्ट'राव। गोबाङानो आंनि दखानखौ सोंहरो। आंना दखाना जाबाय उदालगुरि टाउनाव दे, उदालगुरि टाउननि आरोना आङो। नै ओरै नुदों, नै गोमोनि गोदोनि आगर, दिंखिया बिजौ ट्रेडिसनेल आगर ना, मोजां नुयो। इन्दि फालिफोरजों लाबा कत साइज नुगोन, टस मुगानि फालिफोरजों लाबाथाय। बेबो नाय लोगोफोर, मोनसे पार्पलनि आगर रिजि नै खाथियाव फैलाय, आगरखौ देखाय। मोजांसो दा आगरा रिजि, गोमोआसो मोजांखा। नै बेखौबो मोननो हागोन, बिदनावहाय आगर लाखावनाय पार्पलनि, ओरैबायदि मोजां नुदों। गुफुर होदेरबाय नालाय ओरैबायदि बेरखावखादों आरोना सनाफोर।
आहल गिदिरनि आरोना सोरहा फसायदों नै थाब फैदो नैबेखौबो आंना दख'ना हलसेल आरो रिटेल मोननैयावबो जायो दे जायफोरा दखानि नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नुयोबा थाब थाब लांफैथारदो आंनियाव लांफैबाय थाग्राफोरा एक्सट्रा आं फन खालायलायना बुंहरनो आरोना बिसोरबो भिडिअ नायखायो नालाय नैबेबो एक्सट्रा साइज काप बियो रियेलाव कालारा साबसिन दे मबाइलाव एसे फुरला बायदि नुदों खिन्थु रियेलाव बिराद डार्क मोजां बयनिबो फेभरेट नैबेबो फैलायबाय दावराय मोख्रेब साइज आरोना बिदाब लानाय साइजआ ओरैबायदि मोजां नुयो खिन्थु दावराय मोख्रेब नङा नायलाय खाथियाव लाबो ओरैबायदि मोजां नैबेखौबो मोननो हागोन आंनि दखानाव सोर सोर फसायदों थाब थाब फैथारदो बे लास्टावहाय मोनसे देखायनोसै मेरला दङ दख'नायाथ' नैबेयावबो थाबावसोबायसो माने भिडिअआ बुहुत गोलाव जायो नालाय ओंखायनो आं देखायजोबासै आरोना नैबेयाव थाबावसोबाय जे आं नेक्स्ट भिडिअआव देखायगासिनो ओमफ्राय नैबेफोर दाख्लिनिफोर बेखौबो लांनो हागोन आरो गाबोनबो सफैबावगोनसो आंना लोगोफोर गाबोन जेसेबां सफैयो आं बेखौबो देखायगासिनो बाय बाय लोगोफोर